हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय बयनिसिमबो। आङो दिनैहाय नोंथांमोनजों आंनि मेगनजों नुनानै गोसो सिङाव साननाय मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। बे बाथ्रायानो जाहैबाय आथिखालाव जेबायदि सोलिबाय थानाय बर'नि गेजेराव राजनितिखौ लानानै गावजों गाव बखिलायबाय थानाय, गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय बे थासारिया सोलिगासिनो दङ। बे बिथिङाव आङो गावजों गाव सोंखारिलायनाय बखिलायनायखौ आङो जेबो बुंनो थाङाखै, नाथाय आङो मोनसे खोथाखौ बुंनो सानदों। बे खोथायानो जाहैबाय जाय बिथांमोनहा फेक एकाउन्ट खुलिनानै ससियेल मिडियाफोराव जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि गाज्रि रावै सोंखारिगासिनो दङ आरो बिथांमोननि फटकफोरखौ नायथावजायै माखासे इडिट खालामनानै ससियेल मिडियाफोराव फोसावनानै लाजि फोनांगासिनो दङ। आङो खावलायनो सानदों, जायफोर बिथांमोना खालामदोंमोन बिथांमोना अननानै बेबायदि खालामाब्ला मोजां जागौ। मानो होनोब्ला आथिखालाव उन्दै गेदेर गासिबो इन्टारनेट इउज खालामो आरो जोंनि उन्दै लाइमोन गथ'फोरा बेखौ नुनानै सोलोंनायाव 1 मिनिटबो टाइम नाङा। बिनि थाखायनो आङो खावलायो, जायफोर बिथांमोना फेक एकाउन्ट खुलिनानै गाज्रि गाज्रि मिन्स दिहुननानै ससियेल मिडियाफोराव फोसावबाय थादों, अननानै बिथांमोना बेखौ बन्द' खालामोब्ला मोजां जागौ। अब्लासो जोङो गुबुन हारिफोरजों सोंखारि जानाय आरो मिनिजानायनिफ्राय जोंनि हारिया रैखा मोनगोन आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव गाज्रि थासारिफोरा सोमजिनाय नङा आरो जोंनि साननाय हनायफ्राबो मोजां जाबोनो हमगोन। दिनै जोंनि साननाय हनायफ्रा मानो मोजां नङा, मानो क्लियार नङा जोंनि साननाय हनायफ्रा, बेयो जाहैबाय जोंथ' इन्टारनेट इउज खालामखायो। जेब्ला इन्टारनेट इउज खालामनानै फेसबुक इरि बायदि नायो, अब्ला जोङो सिगांग्रो गाज्रि माबाफोरखौसो नुयो। बिनि थाखायनो जोंनि साननाय हनायफ्राबो बे गाज्रिखौ नुनानै एसेब्लाबो गोसोआ दुखु मोनो आरो रागा जोंनाय फैयो। जायनाखि रागा जोंथावा मानसिमोन बेबो रागा जोंफ्लांनाय फैयो। बिनि थाखायनो आं गुरैयै खावलायनाय जादों, नोंथांमोनहा बेबायदि गाज्रि थासारि दालाबो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि बिसिनि फटक इडिट खालामनानै बिसोरखौ सोंखारिनानै गाज्रि रावफोरजों सोंखारिनानै बेबायदि ससियेल मिडियायाव दाफोसाव अननानै। दिनै जोङो मबाइल गंसेखौनो न'खरनि बिमा बिफा, बिदा बिब' बिनानाव जोङो मबाइल गंसेखौनो बाहायनो हायाखै। मानि थाखाय? जोङो जेब्ला ज' थानानै इन्टारनेट इउज खालामो, ज' थानानै जोङो माबा मोनसे नायनो सानो, अब्ला जोङो गाज्रिखौसो नुगोरो। अब्ला जोङो लासिं सिं एकदम बिमा बिफा एकदम लासिं सिंनि बाथ्रा आरोना, जोङो नायथाव जायै बायदि बेबायदि जानानै फैदों। आरो आङो जोबनायाव बेखौनो आसा खालामनाय थाबाय, जायफोर बिथांमोना फेक एकाउन्ट खुलिनानै गाज्रि मिन्स दिहुनबाय थादों, बिथांमोना बिनिफ्राय गोजान थानाया मोजां आरो गोग्गो समाज दानायाव बयबो बाहागो ला। बेखौनो आङो बयनिसिमबो मिजिंथिनाय जाबाय, जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनिसिम। एसेनोसै नोंथांमोन, बाय बाय।